बे समाव बिटिआर हालामनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे फोसावनाय। बिटिआरनि ओनसोलाव थानाय उरिया हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 1 सेप्तेम्बर खालाराव उरियाफोरनि फोरबोनि थाखाय सानसे गासैबो मावख'आरिफोरा बन्द थागोनखौ फोसावनाय जादों। फैगौ उरिया हारिनि नुवाखाई फोरबो दङ आरो बे फोरबोखौ उरिया हारिया गोगोमै फालिनाय जायो आरो बेखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारनिफ्राय फैगौ 1 सेप्तेम्बर खालाराव बिटिआरनि मोनबा जिल्लायाव सरकारियारि हिसाबै बन्द खालामनाय जादों होननानै बिटिसिनिफ्राय फोसावनाय जाबाय। बे समाव बिटिआर हालामनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे फोसावनाय। बिटिआरनि ओनसोलाव थानाय उरिया हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 1 सेप्तेम्बर खालाराव उरियाफोरनि फोरबोनि थाखाय सानसे गासैबो मावख'आरिफोरा बन्द थागोनखौ फोसावनाय जादों। फैगौ उरिया हारिनि नुवाखाई फोरबो दङ आरो बे फोरबोखौ उरिया हारिया गोगोमै फालिनाय जायो आरो बेखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारनिफ्राय फैगौ 1 सेप्तेम्बर खालाराव बिटिआरनि मोनबा जिल्लायाव सरकारियारि हिसाबै बन्द खालामनाय जादों होननानै बिटिसिनिफ्राय फोसावनाय जाबाय। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।